ड्राग्स आरो ड्राग्स रायजो नाङैनो ड्राग्स गान्जानि फालांगिरि आरो बाहायग्रानि अनजिमाया सानफा एफा बांसिनदों। रायजोनि सोरगिदिं ड्राग्स गान्जा आरो बायदि फेग्रा मुवानि फालांगिरि हमजानाया गोग्गो समाजारि बबे लामाजों सांग्रां नोगोरारिफोरा बिनि थाखाय सिन्थायाव गोग्लैदों। नाथाय बिनि गेजेरावनो आसाम पुलिसनि हाबा मावनाया बाख्नायथाव। आसाम पुलिसनि गोख्रों हाबा मावनायजोंनो सानहर ड्राग्स गान्जा फालांगिरि हमनाया सोलिबाय थादों। बे बिथिङाव उन जाना थायाखै बिजनी पुलिसआबो। बिजनी महकुमानि पुलिस बिबानगिरि शेखर ज्योति रायनि गोख्रों हाबा मावनायजों बिजनी महकुमायावबो ड्राग्स फालांगिरि हमनाया लान्थ्रियै सोलिबाय थादों। मंगलबारखालि मोनानि समाव बिजनी खावथिखानिफ्राय हमनो मोनो सानै ड्राग्स फालांगिरिखौ। आन्दो सुलुंनि गेजेरजों बिजनी पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव हमनो मोनो सानै ड्राग्स फालांगिरि। हमजानाय फालांगिरिखौ बङाइगाव सेनं नासनगिरिनि थागिबि माइनाल हक आरो गरायमारिनि थागिबि दिलदार मोल्ला होनना मिथिहोदों पुलिस बिफाना। फालांगिरिनि आखाइनिफ्राय ड्राग्सजों आबुं गं 9 कन्टेनार, गंनै मबाइल फन बोखांनो हायो। बोखांनो हानाय ड्राग्सनि लिरथाया 10.67 ग्राममोन। দেউতাৰ নাম কি? আছে নে? সহিজুল SOHIJ। हनुमान हार्डवेराव नोंथांनि गोनां मुवा बेसादफोरखौ गोबाङै मोननो हागोन। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कनि साखाथि मायंपारा गुदिली बाजाराव गोदानै बेखेवबाय हनुमान हार्डवेर मुंनि गंसे हार्डवेर गला। बे गलायाव बाला, अन्थाइ, इटा, सिमेन्टजों लोगोसे टिन, चेयार, डाइनिं टेबल, प्लाइबोर्ड, न'आव फुनग्रा गाब आरो हार्डवेरनि गुबुन गासै गोनां मुवा बेसादफोरखौ बाङाइ बेसेनावनो मोननो हागोन। नोंथांनो जुदि बेफोर गोनां मुवा बेसादफोरखौ गोनांथि जायोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो। मबाइल नाम्बार 9394712499। नोंथांनो गोनां जानाय हार्डवेरनि मुवा बेसादफोरखौ हनुमान हार्डवेरा जगायनानै होगोन।